सबबो हमनो हाखाबायलै बिसोरनि थगायनायखौ नंखाय खोथा बुङै बुङै मन्त्रि मिनिस्टार MCLA जायो आरो MCLA जाखांनायनि उनाव मोनसेबो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावा। गतिके बे बारावबो बिसोरो दोखो दोखो मोखौफोर बायदि जेननो थांगासिनो दं। मोखौ बोराय जेनना होगोन आरोना। रावबो मोनसेबो समस्थियावनो UPPL नि जिथु केन्डिडेट लिडारफोरखौ रावबो मोजां मोना दानि जुगाव आरो फोथायानो जालांबाय रायजो राजाफोरा। गतिके बेफोरखौ नायबाय थानांला, ज्राब गारदो। जायफोराबो UPPL साननानै दं बिथांमोनाबो ज्राब गारदो आरो BPF आव भटखौ होदो आरो BPF नि जिथु केन्डिडेटफोरखौ माने जिटि होदो। जिटि होनानै जोंहा दिसपुराव गथाय हरनांगौ। जोंहा MLA फोर गोबां नांगौ। BTC आव मोजां उन्नतिनि खामानि मावनो माने MLA फोर नांगौ आरोना। गतिके UPPL आ दायोथ' सरकारावबो गैखाया। दा साथाम साब्रै देरहागोन। BJP दो एलायन्स दंखायो BPF सरकारा। गतिके बिसोरनि देरहानायखौ ओरैनो माने मा होनो ओइ दालानि बैग्रि फिथाइफोरबायदि BJP आ खनसे ओरै लुंख्लें होगोन, BPF आ खनसे ओरै लुंख्लें होगोन। खनसे ओरै खायथा खालामबा इखैजा लुंख्लें लांगोन, ओरै खायथा खालामबा इखैजा लुंख्लें लांगोन। गतिके बिथांमोना देरहाबाबो जेबो खामानि मावनो हाया। बिसोरनि सायाव फोथायनानै लाब गैया। सरकारा गैया इसोरा। आरो दिल्लीयाव सासे ना सानै MP दा प्रमद बर'आ जुदि थाङोबा UPPL गारनानै, UPPL नि जिथु लिडार इनो जुदि गारनानै थांबावोबाथ' कुनु फायदायानो गैबावला। दिल्लीयाव थांबाय मदिनि सिङाव। दिल्लीयाव थांबाय माने मदिनि सिङाव। मदिया जि मावनो होयो इखौसो मावनो हागोन आरो मदिनि सायावथ' जानो हाखाया रावबो। गतिके हरैबो खामानि गैया, हरैबो खामानि गैया। इखौनो रायजो गामिनि जिथु जाम्बा जाम्बिफोरखौ थगायथिंलाबायबाय थायो। जों दिल्लीयाव साथाम मन्त्रि जागोन, दिसपुराव जागोन, माने BTC आव सरकार गैयाबाबो जोङो BTC खौ सलायगोन। बेफोर मिसा खोथालै भगबानफोर। बेफोर मिसा खोथा। लाब गैया। गतिके नोंथांमोना सानै हयै भटखौ होबानो जाबाय। जोंहा हाग्रामा सारनो हो। बिथाङा जेरैबायदि खामानि मावबोदों नै 6 माससोल' जाबाय खोमालै। मथा मथि 6 माससोल' जाबाय। जेरैबायदि खामानि मावदो गोसो होनानै बिथाङा जुदि आरो 5 बोसोरावथ' मा मावगोन नोंथांमोना नुलांबाय थागोन देसं। आरो बिनिख्रुइबो साबसिन हामसिन मावबावनो जोंहा MLA फोरनि गोनांथि। गतिके बे आसाम इलेक्सनाव नोंथांमोना माने जायफोरा UPPL आव होनो सानदों भटआ बेकार जागोन भाई। भटआ बेकार जागोन, लाब गैया। गतिके जोंहा हाग्रामा सारनो भटखौ हो। हाग्रामा सारखौ आरो गोरासिन बानायबाव। UPPL आथ' गैला। बिसोरो इलेक्सन 9 तारिखनि उनाव आरो रिजाल्ट होखांनायनि उनाव थफ्ला थफ्लि मोनना सब खारखोमा जोबगोन। गैला भाइफोर, लाब गैया। गोजोन्थों।